नोंथाङा मिथिगौना काजिरङा नेशनेल पार्कआ बहा दङ? बेयो मानि थाखाय मुंदांखा आरो बेयाव मा मा जिब-जुनार मोन्नाय जायो? फै मिथिनानै लानि। काजिरङा नेशनेल पार्कआ आसामनि मोन 8 नेशनेल पार्कनि मोनसे, जाय गलाघाट आरो नगाव जिल्लायाव बुरलुंबुथुर दैमानि सेर-सेर नांनानै दङ। बे नेशनेल पार्कआव बायदि बायदि बिफां-लाइफांनि अनगायैबो ग्रासलेन्डस, वेटलेन्डसफोर नुनाय जायो, जायनि जाहोनाव गोबां माइग्रेटरि दावबायथिंग्रा दावफोरा बेयाव दावबायफैयो। बे नेशनेल पार्कआव बुहुमनि 70% निबो बांसिन थसे गं थानाय गान्दाखौ नुनो मोनो। बेनि अनगायैबो मैदेर, हाग्रानि मैसो, मोसा, लख्रा, मै बायदि बायदि गोबां जुनार नुनो मोनो। बेनि अनगायैबो 450 निफ्रायबो बांसिन दावमा-दावसाफोर नुनाय जायो। बे नेशनेल पार्कखौ फलानफोरनिफ्राय बासायनो थाखाय गोदोनिफ्रायनो बायदि बायदि खामानि मावबोनाय जाबाय। बेबादि बुंनाय जायो दि गोदो 1905 मायथाइयाव जेब्ला लर्ड कार्जननि बिसि मेरि लर्ड कार्जनआ काजिरङायाव बेरायनो थांदोंमोन, बै समाव बियो मासेबो थसे गं गोनां गान्दा नुबोआखैमोन। बेनि थाखायनो बियो फलानफोरनिफ्राय गान्दाखौ बासायनो फिसायखौ बिथोन होयो अब्ला 232 बर्ग किल'मिटार बाहागोखौ फरेस्ट रिजार्भ खालामनानै दोननाय जायो। बेबायदिनो गोबां सम बारबोनानै 1974 मायथाइयाव नेशनेल पार्कनि महर मोनो आरो 1985 मायथाइयाव मानास नेशनेल पार्कजों लोगोसे बेखौबो वर्ल्ड इउनेस्क' हेरिटेज साइटआव गनायथि मोनो। 2006 मायथाइनिफ्राय मोसानि अनजिमाखौ बांहोनो आरो संरैखा खालामनो थाखाय टाइगार रिजार्भबो फोसावनाय जायो। दा गासै काजिरङा हाग्रामानि दब्लायथिया 430 स्कुवेर किल'मिटार जानानै दङ। बेफोरबादिनो बिथांखि लानायनि जाहोनावनो दिनै जिब-जुनारनि बिबाङा बांबोबाय आरो जाय दावबायग्रा दावफोरा फैनो नागारबायमोन बिसोरबो फैफिननो हमबाय, जेरै पेन्टेड स्टर्क दावखौ 4 बोसोरनि उनाव दा नुफिननो मोनबाय।